बर' हारिनो होनो नांगौ थार बिजिरनाय होनो नांगौ थार बिजिरनाय मोनाब्ला जों जिराया हिरण्मय काकलारी और दुखराखी ছোৱালীৰ শাস্তিৰ কাৰণে মানে এটা শব্দ ক'ব কাৰণে তেখেতসকলৰ সময় নাই এইকাৰণে দুখ প্ৰকাশ কৰিছো যে এই আজি জৰ সমদলৰ দ্বাৰা যে আপোনালোকৰ এই নেতৃত্বাধীনৰ আমাৰ এই অসমত আমাৰ ট্ৰাইবেল বা আমাৰ ইণ্ডিজিনাছ মানুহসকলে ইয়াত নিৰাপত্তাহীনত মানে আমি জীয়াই আছো নাকি বা আমি আছো নাকি বা আমি ইয়াত মানে ভুগি আছো নাকি এইটো আমাৰ প্ৰশ্ন আপোনালোকে ইণ্ডিজিনাছ ট্ৰাইবেল বা ইণ্ডিজিনাছ মানুহসকলৰ কাৰণে যদি মানে সুৰক্ষিত দিব নোৱাৰে এইটো আপোনালোকৰ কাৰণে এইটো লজ্জাজনক মানে সৰকাৰ বুলি আমি মানে আখ্যা কৰিছো যে আপোনালোকে চাওক মানে কোনোবা জায়গাত যদি ঘটনা হয় কোনোবা জায়গাত যদি কিবা হয় আপোনালোকে লগালগ খবৰ লয় বা লগালগ আপোনালোকে কোনোবাক মানে ডেলিগেশ্যন টিম হিচাপে পঠাই দিয়ে কিন্তু দুৰ্নীতি হোৱা ঘটনা এই ঘটনাক আপোনালোকে খবৰ লোৱা নাই এইটো আমি দুখ পাইছো অসম মানে পুলিচে যিখিনি মানে দকি যিখিনি মানে কালপ্ৰিট যিখিনি মানে ধৰ্ষণকাৰী বা যিখিনি মানে যিখিনি হত্যাকাৰী তেখেতসকলক যে এৰেষ্ট কৰিছে আমি এইটো সন্তুষ্ট আমি ছেটিছফাই আৰু তাৰ কাৰণে আমি অসম পুলিচ তেখেতসকললৈ আমি ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ কিন্তু জাষ্টিছটো সেইখিনিত মানে নহয় জাষ্টিছটো যদি হ'ব লাগে অসম মানে চৰকাৰৰ ইণ্টাৰফাৰেন্স বা চিফ মিনিষ্টাৰৰ ইণ্টাৰফাৰেন্স এইটো লাগিব বুলি আমি অনুভৱ কৰিছোঁ এইকাৰণে আমি অসম চৰকাৰৰ ওচৰত পুনৰ আমি যে দাবী যে তিনিটা দাবী আমি আজি এই জৰ সমদলৰ দ্বাৰা আমি দিবলৈ মানে আমি খুজিছোঁ আমি মেছেজ দিবলৈ খুজিছোঁ যে হত্যাকাৰীসকলক আনটিল ডেট মানে পাচি দিব লাগে লগতে সেকেন্ড নম্বৰ আমাৰ যি দাবী যে তেখেতসকলক বা দোষীসকলক ফাষ্ট ট্ৰেক আণ্ডাৰত আনি পেলাই বিচাৰ কৰিব লাগে আৰু থাৰ্ড নম্বৰ যিখিনি আমাৰ দাবী যে ইণ্টাৰিম কম্পেনচেশ্যনটো হিৰণ্ময় কাকলাৰী আৰু ৰেপ ভিক্টিম দুগৰাকী ছোৱালীক দিব লাগে বুলি আমি দাবী জনাইছোঁ অন্যথা আহি থকা দিনত আমি আজিতকৈ মানে আমি শক্তিশালী যিখিনি আন্দোলন সেইটো আমি কৰিবৰ কাৰণে আমি প্ৰস্তুত ধন্যবাদ दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा आसाम जिल्लायाव दुधनियाव जालांनाय जिनाहारि जाथाय लोगोसे दुधनियावनो हिरण्मय काकलारीखौ माने अयनायै माने बुथारनाय बे जाथायखौ लानानै बनजार रेलि हाबाफारि दिनै बे मोनाबिलि समाव लानाय जादों आरो दिनै चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो बे हाबाफारिखौ दिनै गोख्रोङैनो मावफुंदों दा बे हाबाफारिखौ बिनि थाखायनो लानाय जादों जे दायनिगिरिफोरखौ आसाम पुलिसा हमबाय नाथाय जास्टिसा मा जागोन बेखौ दिनै आसाम पुलिसाबो बेखौ एन्सार खालामनो हाया बा दिनै रावबो बेखौ एन्सार खालामनो हाया बिनि थाखायनो जे जोंनि जे दाबि बे मोनथाम दाबिखौ जोङो दिनै जिल्ला बेंगिरिनि गेजेरजों आसामनि चिफ मिनिस्टारसिम जोङो दैथायहरफिननो थाखाय दिनैनि बे हाबाफारिखौ जोङो लादों बे मोनथाम दाबियानो जोंनिया जे दायनिगिरि बिथांमोनखौ जिउ जोबजासिम साजा होनांगौ आरो 1 नम्बर 2 नम्बराव माने बिथांमोनखौ माने फास्ट ट्रेक कर्टनि आन्दाराव लाबोनानै बिथांमोनखौ जिउ जोबजासिम फासि होनांगौ आरो 3 नम्बर माने इन्टारिम मोनसे कम्पेनसेसन हिरण्मय काकलारीनि न'खरनो 20 लाख रां होनांगौ आरो सानै जिखिनि माने रेप भिक्टिम हिन्जावसा बिथांमोननो 5 लाख रां खरि होनांगौ दिनै आसाम पुलिसा दायनिगिरि बिथांमोनखौ एरेस्ट खालामबाय जेलाव दैथायहरबाय आसाम पुलिसनि रेसपन्स एन्ड एक्शन जों बिथांमोनखौ जोङो साबायखर होदों नाथाय जोंनि दुखु मोननाय जोंनि खुद्रिनाया बेनो दिनै आसामखौ जाय सालायबाय थादों आसामनि माने गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो बिथांनि सरकारनि मन्त्रि मनला आरो बिथांनि एमएलएनि डेलिगेशनानो जा गुबुनानो जा दिनै हिरण्मय काकलारीनि न'आव थांनानै खबर लाहैनो थाखाय बिथांमोना सम गैया आरो हिरण्मय काकलारी आरो सानै हिन्जावसा रेप जानाय बिथांमोननि जास्टिसनि थाखाय दिनै आसाम सरकारा पलिटिकेलि बिथांमोना सरकारा बुंनो थाखाय जेबो बिथांमोनहा माने सम गैया बियो जोंनि थाखाय खोब लाजिथाव बिनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा आसाम सरकारनि खाथियाव जोङो बेखौनो दाबि दैखांनो थाखाय जोङो माने दिनैनि बे जर हमदलखौ लादों आरो आसाम नाङै भारत नाङै जे जोङो दिनै मानो बे हाबाफारिखौ लाबावनो गोनां जादों बे माने हाबाफारिनि गेजेरजों जोङो मा मेसेज होनो नागिरदों बे माने बाथ्राखौनो जोङो दिनै फोरमायनो नागिरदों जे जोंनि बे रेप भिक्टिम लोगोसे माने बुथार जानाय बेखौ आसाम पुलिसा एरेस्ट खालामदों जेलाव दोनथायहरदों बे थिगानो बिसिम लेभेलाव थिगानो दं नाथाय दायनिगिरिफ्रा इयुनाव बेबायदि दाय खालामनो हाया
आरो गुबुनफोरा बेबायदि जेबो दाय खालामनो हाया दिनै पलिटिकेल मोनसे इन्टारफियार बा दिनै दिसपुरनि मोनसे इन्टारफियार चिफ मिनिस्टारनि मोनसे इन्टारफेरेन्स बेखौ जोङो लुबैदोंमोन नाथाय जों लुबैनायनि उल्टायै दिनै चिफ मिनिस्टारा बे घटनाखौ लानानै नीरब सिरि जानानै दङ आसामनि मन्त्रि मनलाफ्रा नीरब सिरि जानानै दङ जायनि जाउनाव पुनर दिनै मा होनदों उदालगुरियाव सासे गरखा हिनजावसाखौ आरोबाव माने जिराहारि खालामनाय जाथायखौ जोङो नुदों दा बेखायनो दिनै जोङो आसामाव ट्राइबेलफोरा दिनै आसामाव माने इन्डिजिनियास माने मानसिफोरा दिनै सुरक्षित गैयै निरापत्ता गैयै बेबायदि मोनसे थासारियाव जोङो दिनै भुगिनांबाय नामा जोङो दिनै मोनदों जोंनि थाखाय जास्टिसनि थाखाय आसामनि चिफ मिनिस्टारा बुंनो थाखाय मानो सम गैया भिजिट खालामनो थाखाय मोनसे सम गैया जोंनि प्रश्न अन्यथा जोङो दुलाराय फरायसा आफादा बेनिफ्राय गोख्रोंसिन जोङो आन्दोलन खालामनो थाखाय जोङो थागथियारि गोजोन्थों नोंथांमोननि दाबिखौ मानियाब्ला माबायदि राहा लागोन फैबाय थानाय समाव जोंनि दाबि बेखौ जोङो मानियाबा गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जास्टिस मोनागौमानि जोंनि आन्दोलनखौ जोङो लांबाय थागोन जोंनि आन्दोलना गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जादों दाखालि जि रेटआव जादोंमोन जोङो दिनै बिनि गोजौसिन रेटआव जोङो जर हमदल जोङो दिनै लादों आरो बिनि उनाव जोङो बिनिफ्राय हाइ रेटनि हाइ डिग्रिनि आन्दोलन खालामनो थाखाय जोङो प्रस्तुत जानानै दङ